ना गुरनो फैदों नै आब'आव फैदों जेखाइ हरनो आबौ जेखाइ हर ना गुरनो फैदों बदलायाव हर मोजाङै गोलैगोन रुवाद दं रुवाद दंलै हा ना गुरनो फैदों रुवाद दं बेरलाबो दं दैयाव जेनानै आरो ना गुरबावबाय हा गुरनो मानो मोना मोनगोनलै मानो मोना एसे मोनब्लाबो जागोन ओइ सायाथो फै ओइ सायाथो फै आब' माया अबे अ जेया जेखौ लाबोगोन नोंहा बेया हा गोरना मासे र' नायनि गोरना मासे मोनबायनोलै नायनि अह बेसे गिदिर दे हामबाय मानै जाबाय गोरिना हा मानै जाबाय बेबो मोनसे दहाय हाब्रुआव मोनदों दहाय बा ना गुरनायखौ नाय ना गुरनायखौ देखायनि आं दे गुरबाय था मानो मोना मोनगोन मोसौबो खादों नै हा मानो मोना मोनगोन गुरबाय था गाखोदों गाखोदों दे गुरबाय था औजा बाबा गोलैबायमोनलै गोलैबायमोन आब' गोलैबायमोन लेवा दं आब' लेवा दं गोलैगोन लेवा दं गोलैसो गोलै ए मोनगोन नाखौ बोरै गुरो नाय थांसै आबौ ओं इजानिफ्राय होना हो इजानिफ्राय होना हो दे थिखां मा ना नायनि गोलैसो गोलै एवना जानो मोजां जागोन बारोना नाया बारो दे बोखांदो माबादि ना बियो नायनि मागुर ए लासै नायनि ए मागुर ना फिसा मोनबायलै गैला नै हमबाय खबाइ सोबाय दे गुरबाय था नायदो दे ना गुरनायफोरखौ एसेनोसै